So hello guys, जों दा औवा खागासिनो गेन्द्रानि औवा गेन्द्राया न' लुनो नागिरदों औवाखौ 20 दाल बायदोंमोन 20 दालाव थनै बारा मोनदों 22 दाल जाबाय टोटेल नै साइकेल गंनै खाबाय नि सिगाङाव नै साइकेल गंनै खाना दोनबाय आरो ओमफ्राय आरो खागासिनो नै खाग्राफ्रा गोरोंफ्रा ओमफ्राय आङो नै एकदम हल्दार बायदि नायगासिनो जादों आरो बिसोरखौ नोगोर फाला सब बायनानै जोङो बिसोरो साइकेल गंसेयाव ओरै थथाम 6 दाल खाबाय आरो 6 बारा थांबाय जों दा साइड फारसेयाव थनै साइड फारसेयाव थथाम बिदि लागासिनो बारा हाया नालाय दुरबल देहा नालाय स' बेखायनो जोङो दा एसे खम खाबाय आरो ना हौवायाबो गैखाला नालाय थसे खम जोंना ओंखायनो बिदि लाबाय आरो ना स' फाइनालि गाइस पुरा खागासिनो खामान्दुफ्रा नै ब्लेक खामान्दुफ्रा नै नाम जालखौ बाना लाबाय थाखायो बिथांमोना पुरा लांदांखा आरोना नै नाम जालखौनो लाबावाखैसो होनबावबाय नोंखौ गेन्द्रा फाइनालि नों न' लुसिगोन न' लुनानै आरामसे आलो गोजोन संसार जासिगोन ना